ओनसोलनि गसाइगाव टाउनाव मोनसे खौसेथिनि हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। जों जे गासैबो हारि माहारिनि सुबुंफ्रा गासैबो जाति जनगोष्ठी जेसेबां जाति जनगोष्ठी जोंनाव दं, जेसेबां धोरोमनि सुबुं दं, गासैबो जों खौसे बड'लेण्डआव गोजोनखौ अराय गोजोर खालामनो, बड'लेण्डआव जौगानाय लाबोनो जोङो अनलायनानै बिदा फंबाय बायदि थांनानै थानो थाखाय दिनै जोङो खौसेथिनि हान्जा सुरदों। बेयाव गसाइगाव टाउननि बिखायाव गासिबो हारि माहारिनि लाइमोनफोर, सेंग्रा सिख्लाफोर, बोराय बेन्थ', हिन्जाव हौवा गासिबो ज' जानानै दिनै जोङो खौसेथिनि हान्जा सुरदों। बेनि गेजेरजों जों बड'लेण्डबासि रायजोफोरनि गेजेराव जोंनि गेजेराव जे खुनु बेबायदि मोहेरलायनाय गैला, असान्थि गैला, जोंनि गेजेराव रागा जोंलायनाय गैला आरो सैलायै गैला। जों बयबो रुजु रुमुयै गोरोबलायनानै रायजो जागासिनो दं आरो अरायबो जोङो बेबायदिनो खौसेयै रायजो जालांनो होननानै सदबांसा लानो थाखायनो दिनैनि बे हान्जा सुरनायखौ लानाय जादों। बे जोंनि जे खौसेथिनि हान्जा सुरनाय, बड'लेण्डनि खौसेथिनि थाखाय हान्जा सुरनाय, बेयाव जोंनि बड'लेण्डनि चिफ प्रमद बर' सारा बेयाव नुजाथिगोन। बेजों लोगोसे जोंनि गसाइगाव ओनसोलनि MLA जिरन बसुमतारी बिथां, जोंनि गसाइगाव ओनसोलनि EM उइलसन हाजदा बिथां, गसाइगाव ओनसोलनि EM उखिल मुसाहारि बिथां, जों लोगोसे जोंनि गसाइगाव ओनसोलनि मोनबा समस्तिनि जोंनि लाइमोनफोर, आइजोफोर आरो जोंनि गागि सोद्रोमाफोर बयबो बेयाव बाहागो लादों आरो जोङो बड'लेण्डनि गासिबो जाति जनगोष्ठीनि खौसेथिनि थाखाय बे हान्जाखौ सुरदों।